जोंनि बर'फोरनि उथुमै क'क्राझार बे क'क्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय जे बर'फोरनि थैजों सोरजिजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जायखौ जोङो मोनसे गावनि हार्ट होननानै लायो जोंनि बिखा बिख्लो थैजों सोरजिनाय बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दिनै जोङो मोनथिनो मोनदों जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जायनाखि भाइस चेन्सेलर बिथां प्रफेसर लाइजाम लादु सिं बिथाङा थांनाय 2022 मायथाइयावनो जे बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर हिसाबै थाबाय थानाय समावनो जे बिथाङा मोनसे केसनि गेजेरजों बिथाङा जेलाव थांनांगौ मोनसे दङमोन नाथाय बिथाङा रावनोबो खोन्थायालासे रावबो मिथियालासे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जायफोरनाखि बिथांनि एडमिनिस्ट्रेटिभनि मानसिफोर बिथांनि बिबानगिरि बिथांमोना रावबो मिथियालासे बिथाङा बै जायनाखि 1/2022 केसनिफ्राय बेल लाखोमानानै जायनाखि साख्रि भाइस चेन्सेलर हिसाबै बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दासिमबो भाइस चेन्सेलर हिसाबै थाबाय थादों। दा बिथांबायदि काराप्टेड जायनाखि भाइस चेन्सेलर बिथांबायदि थगायसुला जायनाखि कौटि कौटि थाखानि बिथाङा जे जाख्ल'नायनि मुङै चिफ मिनिस्टार भिजिलेन्सनि जे नायबिजिरनायनि गेजेरजों जे बिथाङा बेबायदि केसजों जाबसिन जानानै केस जानानै दंमोन बेबायदि समावबो जे बिथाङा साख्रिनिफ्राय नागारालासिनो जे स्रोदै थगायनानै बा रावबो मिथियालासे बिथाङा गावखौ बेल लाखुमानानै जे भाइस चेन्सेलर हिसाबै दासिमबो पजिशनाव दं बेयो आसरित। दा बेनिखायनो जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे सोमोनांथाव जाथायखौ नुनानै जे जोङो गोमोदों जे बेबायदि दासिमबो जे केस गोनां केस थासि थानानै जे बेल लानानै बिथाङा दाबो भाइस चेन्सेलर हिसाबै दङ बेखौ जोङो मानिनो हाया। दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसु हिसाबै जों बेखौ मानिनो हाया। बिथांखौ भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ। जोङो जे आसामनि गभर्नर बिथां मानगोनां गुलाब चान्द काटारिया बिथांनिसिम जोङो खावलायहरो जे बिथांखौ थाबैनो बोख्लायनांगौ आरो गभर्नमेन्ट अफ आसाम सरकार बिथांमोननिसिमबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरो जे बिथांखौ भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय गोख्रैनो बोखारनांगौ आरो बोखाराबा जों दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन माखासे आयेननि राहा लागोन आरो जोङो सोमावसारनायखौबो लांबाय थागोन। आरो बिथाङा बेबायदिल' नङा गोबां सिङाव बिथाङा बेजाल माखासे खामानियावहाय सोमोन्दो थानाय गोबां दङ। बेनिखायनो जों सम फैयोब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा दानिफ्रायनो स्टार्ट खालामनानै जोङो आन्दलननि गेजेरजों बिथांखौ बोख्लायनांगौ होननानै जों दिनैनिफ्राय माने जरदार भाबै आन्दलनखौ खालामगोन। बेनिखायनो जों गिबियावनो खावलायदों जे गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नर अफ आसाम बिथांमोना जाहाथे बिथांखौ भाइस चेन्सेलरनिफ्राय बोखारो जों बेखौनो डिमान्ड खालामहरदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेबायदि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइजाम लादु सिं बायदि जुदि काराप्टेड कनस्पिरेटर फ्रड जायनाखि थगायसुला बेबायदि थगायसुलाया जुदि बेबायदि मुलुगसोलोंसालियाव थाबाय थायोब्ला जे बेबायदि मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि जे फरायसाफोरनि भबिसत बा इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय फरायसाफोरनि भबिसतआ मालाबाबो मोजां जानाय नङा। आरो जों बेबायदि जे भाइस चेन्सेलर थानायनिफ्राय जों थांनाय समनिफ्रायनो जों नुबोबाय थादों जे माने खुनु मोनसे मोजां मोनसे आनजादनि जे मालाबा नटिस होनाय मालाबा फर्म फिलापनि नटिस होनाय मालाबा रिजाल्टनि जे डिक्लेयार होनाय बेफोर सम बायदियै मोनसे मोजां फांसनेल जाया बे इउनिभारसिटियाव जों बेखौ बिनि थाबाय थानाय समावनो जों नुबोनो मोनदों। आरो जाउनाव माखासे फरायसाफोरा खुद्रिखांनानै इउनिभारसिटिखौबो गेराव खालामफैलायलायनाय थासारिया बेबायदि भाइस चेन्सेलर थानाय समावनो बेखौ जोङो नुबोबाय थादों। दा गथिखे जोंनो बेबायदि भाइस चेन्सेलर जायनाखि फरायसानि इयुनखौ जाग्रा जायनाखि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बा बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरनि स्टुडेन्टफोरनि फिउचारखौ जाग्रा बेबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नैबे इउनिभारसिटियाव नाङा। जोंनो नांगौ मोजां सासे माने जायनाखि फरायसानि भबिसतनि थाखाय सानगोन जायनाखि इउनिभारसिटिनि भबिसतनि थाखाय सानगोन बैबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नांगौ। एबसुआ बे लादु सिं बिथांनि सायाव मा राहा लागोन दायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समावहाय जेबायदि आन्दलननि गेजेरजों जोङो
गभर्नरनिसिम मेम'रेन्डाम हरदोंमोन चिफ मिनिस्टारनिसिम मेम'रेन्डाम हरदोंमोन जायनाखि मोनसे इउनिभार्सिटिनि जे चेन्सेलर बे चेन्सेलरा गभर्नरा जायो बेनिखायनो जों गभर्नरनो मोनसे मेम'रेन्डामबो हरनाय जादोंमोन थांनाय समाव जे बिथांखौ बेबायदि जे कारापसननि सायाव माखासे एलिगेसन थानाय बेबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नाङा बा बेबायदि माखासे इउनिभार्सिटियाव जे बेले बेजे गावनि साननानै खामानि मावनो रोङै जे इउनिभार्सिटिनि भबिसतखौ दंस' खालामनो थाखाय खामानि मावग्रा बेबायदि भाइस चेन्सेलरखौ नाङा होननानै जों सिगां हरदोंमोन आरो दाबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ समाव जोङो बेबायदि जे भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय जुदि बोख्लायनानै दोनाब्ला जों गाबोननिफ्रायनो नैबे गेटआव जिरायनानै जों आन्दलन खालामनो थाखाय दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो थाग थियारि जानानै दं। एबसुआ सिगांबो धरना हाबाफारि लादों बिनि सायाव आरो बिथाङा नैबे 2022 मायथाइयाव 2022 मायथाइयाव बिथाङा आरो मोनसे केसजों जाबसिन जाबाय आरो बिथाङा बेयाव इलिगेलै मोनसे फरायसालिमाखौ बिथाङा सालायगासिनो दङ बिनि सायाव एबसुआ मा बुङो? दा एबसुल' नङा बेयाव माने जेनाखि चिफ मिनिस्टारनि भिजिलेन्स बे चिफ मिनिस्टारनि भिजिलेन्सनि गेजेरजोंनो बिथांखौ जिहेतु केसनि गेजेरजों रुजु खालामनानै जे मोनसे एफआइआर रुजु खालामनानै चिफ मिनिस्टार भिजिलेन्सआ जे जों मोनसे नटिसाव मोनदों जे बिथाङा इमिडियेट माने जेलाव लांजानांगौमोन नाथाय बिथाङा खारखोमानानै जे गावनि पजिसनखौबो लादों आरो कर्टनिफ्राय बिथाङा बेलबो लाखोमानानै जे खामानिखौ मावखोमादों नाथाय बेखौ हयथ' मिडियानि गेजेरजों दिनै हाइलाइट खालामनानै जोंबो मिथिनो मोनबाय बा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे माखासे एडमिनिस्ट्रेटिभनि माखासे बिफाननि माखासे बिथांमोनाबो डिपार्टमेन्टनि माखासे मावख'गिरि बिथांमोनाबो दिनैसो मिथिनो मोनदों जे दा ओंखायनो दिनै बिथांमोनाबो निस्सय साननो गोनां आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैसो मिथिनाय हिसाबै जोङो दिनैनिफ्रायनो जे गाबोननिफ्राय जोङो बिनि एगेन्स्टआव खामानि मावनो थाखाय थाग थियारि जादों नाथाय सरकारा बिनि सिगां दिनैनि 24 आवार्स सिगां जुदि माबा मोनसे डिसिसन लायाब्ला एबसुआ गाबोननिफ्राय मोनसे डिसिसन लानानै खामानि मावसिगोन। बिथांखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ बिथांनि जे माने केस हिसाबै बिथाङा मा सेक्सनाव गोलैयो मा रोखोमै बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ बेखौ आयेन बायदियै बिथांखौहाय एरेस्ट खालामनांगौ आरो भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बिथांखौ दा बोख्लायथ'नानै दोननांगौ जोंनि दाबिया बेनो। আজি আপোনালোকে নিশ্চয় দেখিছে মিডিয়াৰ যোগেদি আমি যে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ উপাচাৰ্যৰ এগেইনষ্টত এটা গোচৰ ৰুজু আমি দেখিবলৈ পাইছোঁ য'ৰ নাম্বাৰটো 1/22 এটা আমি ক'বলৈ বাধ্য হ'ম নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা হিচাপে যে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয় এটা লোৱাৰ আছামৰ এটাই মানে বিশ্ববিদ্যালয় আমি ক'ব পাৰোঁ যোন বিশ্ববিদ্যালয়ে মানে বড়োসকলৰ প্ৰাণৰ যোগেদি বড়োসকলৰ তেজৰ দ্বাৰা এইটো এটা গঠন হোৱা এইটো এটা বিশ্ববিদ্যালয় এইখন বিশ্ববিদ্যালয়ত আজি আমাৰ অসমৰ বিভিন্ন ঠাইৰ ল'ৰা ছোৱালী বা ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাক অধ্যয়ন কৰি মানে তেখেতসকলে নিজৰ জীৱনৰ ভৱিষ্যতৰ কথা চিন্তা কৰি থাকে কিন্তু এই সময়ত আমি এই এখন বিশ্ববিদ্যালয়ৰ যে মেইন দায়িত্ব থকা বা উপাচাৰ্য তেখেতৰ এগেইনষ্টত যে কাৰাপ্টেড বা কাৰাপশ্যনৰ এগেইনষ্টত আমি তেখেতৰ যে নেকি ষড়যন্ত্ৰ বা আমি দেখিবলৈ পাইছোঁ সেইটো এটা আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা হিচাপে সেইটো সহ্য কৰিব নোৱাৰিলোঁ আৰু আমি ক'ব পাৰোঁ আপোনালোকে নিশ্চয় দেখিছোঁ এই যোনে মানে প্ৰফেচাৰ লাইছাম লাড্ডু সিং তেখেতৰ স্বভাৱ আৰু চৰিত্ৰ আমি বহুত দিনৰ পৰা আমি বুজি আহিছোঁ তাৰ এগেইনষ্টত বিভিন্ন কাৰ্যসূচী আমি লৈ কাম কৰি আহিছিলোঁ কেতিয়াবা ধৰ্ণা ডেমনষ্ট্ৰেশ্যন তেনেকুৱা আমি কাৰ্যসূচী লৈ তেখেতৰ এগেইনষ্টত কাম কৰি আহিছোঁ বা মাত মাতি আহিছিলোঁ কিন্তু দুৰ্ভাগ্যজনক কথাটো হ'ল অসমৰ যেনেকি সন্মানীয় গভৰ্ণৰ চাহাব বা অসমৰ CM বা অসমৰ এডুকেশ্যন মিনিষ্টাৰ তেখেতসকলে একো মানে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ বা বড়ো ৰাইজৰ বা আমাৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ যে মাত মাতা সেইটো কোনো এটা পদক্ষেপ লোৱাটো আমি দেখিবলৈ পোৱা নাই কিন্তু আমি আজি আকৌ আমি পুনৰাই অনুৰোধ কৰিম যে আজি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী তেখেতে কাৰাপশ্যনৰ এগেইনষ্টত সদায় মাত মাতি আহিছোঁ এতিয়া CM ভিজিলেন্সেই যদি এই প্ৰফেচাৰ লাইছাম লাড্ডু সিঙৰ এগেইনষ্টত এনেকুৱা এটা 1/22 গোচৰ এটা তেখেতসকলে বনাইছে বা এতিয়া আমি ক'ব বাধ্য হ'ম অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী সদায় মুখত দুৰ্নীতিৰ বিৰুদ্ধে কথা কৈ থাকিলে নহ'ব এতিয়া প্ৰফেচাৰ লাইছাম লাড্ডু সিঙৰ নিচিনা এজন ব্যক্তিক কি মানে সিহঁতৰ এগেইনষ্টত কি পদক্ষেপ লয় সেইটো আমি চাই আছোঁ আৰু আকৌ আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ হৈ অনুৰোধ কৰিম অসমৰ যে নেকি
গভৰ্ণৰ চাহাব তেখেতে নিশ্চয় সেইটো পৰিচালনা কৰিব পাৰে বিশ্ববিদ্যালয়ক তেখেতে হেড হয় তেখেতে অতি শীঘ্ৰে প্ৰফেচাৰ লাইছৰাম লাড্ডু সিঙৰ এগেইনষ্টত মানে আমাক বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা এই লাইছৰাম লাড্ডু সিঙক আঁতৰাই দিব লাগে আমাক অঞ্চলৰ লগত মিলা প্ৰীতি থাকিব পৰা বা এনেকুৱা আমাক প্ৰফেচাৰ বা ভাইচ চেঞ্চেলৰ আমাক লাগে আৰু CMক আমি অনুৰোধ কৰিছোঁ অতি শীঘ্ৰে মানে নিজৰ সন্মানক ৰক্ষা কৰাৰ দ্বাৰাই এই প্ৰফেচাৰ লাইছৰাম লাড্ডু সিঙক এই বড'লেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ পৰা আঁতৰাই দিব লাগে আমাক নতুন এটা মানে উপাচাৰ্য VC আমাক লাগে সেইটো আমি অনুৰোধ কৰিছোঁ তাৰপিছত তেওঁক এৰেষ্টৰ এটা সমন জাৰি কৰা হ'ল তাৰপিছত তেখেতে জামিন লৈ পেলাই বৰ্তমানলৈকে ইয়াত কাম কৰি আছে কি ক'ব এই ক্ষেত্ৰত সেইটোৱে কৈ আছোঁ আমি আমাৰ যেনেকৈ VC তেখেতে এজন ফ্ৰড এজন কনস্পিৰেটৰ এজন মানে কাৰাপ্টেড তেখেতৰ এগেইনষ্টত অতি শীঘ্ৰে মানে ব্যৱস্থা ল'ব লাগে আজি মানে এনেকুৱা কেছ থকাৰ পিছত তেখেতে মানে কেনেকৈ বিশ্ববিদ্যালয়ৰ VC হৈ থাকিব পাৰে কাৰণ বিশ্ববিদ্যালয়ে এটা ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যত বনোৱা এটা উচ্চ শিক্ষা সংস্থা তাৰ মানে এনেকুৱা ব্যক্তিয়ে যদি ইয়াত কাম কৰি থাকিব পাৰে বা এনেকুৱা কাৰাপ্টেড এনেকুৱা কনস্পিৰেটৰ এনেকুৱা ফ্ৰড ব্যক্তিয়ে যদি ইয়াত থাকিব পাৰে তেতিয়াহ'লে আমাৰ বিশ্ববিদ্যালয় ধ্বংস হৈ যাব য'ত মানে সেই বড়োসকলৰ তেজৰ সম্বন্ধ থকা এই বিশ্ববিদ্যালয় আমি কেতিয়াও এনেকুৱা ধ্বংস হৈ যোৱাটো আমি নিবিচাৰোঁ गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गुरुदेव कालीचरण इन्स्टिट्यूट अफ ट्रेनिंग एन्ड मेनेजमेन्टआव 2023-2024 बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा सेर डाइट कलेजनि साखाथि क'क्राझार बागिसायाव थानाय गुरुदेव कालीचरण इन्स्टिट्यूट अफ ट्रेनिंग एन्ड मेनेजमेन्टआव इलेक्ट्रिशियान आरो कम्पिउटार ऑपरेटर आरो प्रोग्रामिंग एसिस्टेन्ट कर्सनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं इलेक्ट्रिशियान कर्सनि थाखाय मोन 20 आरो COPA कर्सनि थाखाय मोन 48ल' मासि दं बेनिखायनो गोसो गुदुं सोलोंसाफोरा थाबैनो मुं थिसननो हागोन बांसिनै मिथिनो थाखाय नैबे मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नाम्बार 98647 70127